हेलौ लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन दा लोगोफोर दायो आङो माने फुं सम दा 9थासो जाबाय नालाय दा जेबो माने खामानि मावथ'वाखै गोदाव सोराव मोनदों थारमाने खामानिया दंमोनबाबो आङो माने एसे मेंब्रेद्रायनाय मोननायखाय आं दिनैहाय जेबो खामानि मावनाय जायासै दसे रेस्ट लानो होननानै आंनाथ' जिबना बिदिनोसै नालाय खामानि मावख्रुबनानै सोलियाबानो उफाय गैया दा मैया एसे मोनाजासिम खामानि मावब्रेनायखाय एसे मेंब्रेनायखाय दिनै रेस्ट लानोसै होननानै थाबाय आरो ओमफ्राय दा बेवहायनो आङो भिडिअ ओरैनो थास्लायस्लाय भिडिअ मोनसे बानायनोसै होननानै बानायबाय आरो दा माने फुं सम नालाय 9थासो सम जाबाय आरो दिनै बोथोराबो माने बिराद गुसु मोनदों आरो बारबो स्रो स्रो बारदों माने बारुरु मोननाय बोथोर आरो गुसुजोंनो खामानि मावथावा दांथावा आं बिदि गुसुबाथाय खामानि मावनो गोसो जाया नालाय एसे अलसिया मोनो आरो दा बारबो स्रो स्रो बारदों फारसेथिं दै गुसु गुसु फुङावबो एसे दांबाय थानाय जादोंमोन नालाय आङो दा बेजों एसे गगा मोननो नागिरदों गन्थङा एसे माने नांथेबाय थादों रायलायनायाबो एसे बोरैबा जादों आरो गगा मोननाय दा ओंखायनो आङो दिनै रेस्ट लाथारनोसै एसे आराम थाथ'नोसै देहाफोरखौबो रेस्ट नांगौ नालाय बिदि होननानै आङो जाबा जादा मोनसे भिडिअ बानायनोसै होननानै आङो गोसोखांनानै भिडिअ बानायब्रबबाय आरो दा लोगोफोरनि बोथोरा गेलेले अखा फैहांहां जानानै दंथारो दा अखायाथ' बिराद गोबाव जाबाय नालाय हायैया दा बेखायनो अन्थाइ फैनायनि सम्भाबना दं आरो अन्थाइ आरो मोनसेया जाहैबाय आङो बारखौ बिराद गिगासिनो दं बारहुंखा फैजानो गिगासिनो दङ दा बारा थारमाने फैयोब्ला मानो थाखाय आं बारहुंखाखौ गिदों होननानै बुङोब्ला आंना न'आ जेबो गैया नै माने दंफां होथेनाय गैया जेबो माने लांदांथार ओरैबायदि लांदां जेबो दंफां फांसेबो होथेनाय गैया नै नोंथांमोना नायनो हागोन आरो माने बार फैनांगौबा सेस जाखागोन आरो आंनि बे न'आ दंफां फांसेबो थाथेनाय गैया ओरैजाय नायदो दुब्लि गोजासो दुब्लि गेजेरसो आरो नै बे बुरायलांजोबगोन बार फैनांगौबा थारमाने बियो बे न'आ खेबसे माने गुलुंखांबाय मोनसे बिराद गिदिर माने बार फैनानै एप्रिल मास बैसाग मासावथ' बिराद बारहुंखा जायो नालाय दा बे मासावनो माने बिराद गिदिर बार फैनानै आंनि न'खौ नारखेलांदों आरो एसेयावनो बाग्रायथारनोसैमोन बेयाव इन्जुरबो गैयामोन थारमाने नैबे इन्जुरा गैयामोन नै बे इन्जुरा गैथ'वामोन आरो बे इन्जुर होथ'यैयाव खुन्थियाफोरखौनो नारखुनानै माने खायलें जाबायमोन आरो थिङा उरायैखायसो फैगौ मोजां बानाय गोदानथारमोन आरो बेवहाय दा बेखौ इन्जुरबो होथ'वाखैमोन नैबे फाउन्डेसनबो होथ'वाखैमोन ओरैनो खुन्थिया गायनानै थिंल' दोदोंमोन आरो हा खोस्लाबनो हायाखैमोन दा हा खोस्लाबनो हायैयावनो बे नारखेबाय बारा उफाय गैला ओरैबायदि बिखा खामथावथाव माने एसेबां खरसा मिस्ट्रि खरसा गारनानै बे न'खौ बानायबाय दंफां बायदिसिना माबानानै दोबाय थिं होबाय दा बियो बायनांगौबा जोंनि थाखाय बिराद बिपदमोन आरो ओरैबायदि दुखुनांथाव जागौमोन दा बेवहाय माने न'आबो बायथारासै एसेल' लुंहैनानै क्रास जाबाय खुन्थियाफ्रा क्रास जानानै एसे जरा लाजोब्बाय दा जरा लाजोब्बाय नालाय हाखु दाखु माने आङो सिमेन्ट लायब्रबनानै बेवहाय माने फाउन्डेसनखौ आंनो सासे हाजिरा लानानै जाबा जादा बुदां बुसिबाबो नैबे फाउन्डेसनखौ होबाय आरो आङो बे फाउन्डेसनखौ होबाय हाफ वालबो बानायबाय रागा जोंनानै नङाबा आरो बार फैफिनबावोबा बेखार दैयाव थांगोन होननानै माने आं होबाय आरो ओंखायनो दा आङो गिनाय दङ नै इथाबो जाबनो हायाखै दा बेवहाय इथा जाबनो होननानै बेवहाय माने एसे इथा बायनानै दोनदोंमोन नै जाबनो हायाखै फैसा थाखानि एसे प्रब्लेम जानानै जाबनो हायाखै आरो आं बिथिंजाय माने बार फैग्राखाय
एसे एसे इथा जाबलांसै होननानै सानदोंमोन आरो दा सौहायासै खामानिया जायासै दा बेखायनो आङो बिराद गियो दाबो माने मा होनो एप्रिल मास सफैबाथाय बार एसे फैगोन बायदि नुबाथाय गिखायो आरो नैबेखौ उरायनांगौबा सेसखा मानो होननानै बुङोब्ला थारमाने दंफां फांसे गैयानो उसुंथिं नोंथांमोना नायनो हागोन ओरैबायदि लांदांखा सोनाबनि बार होनबाथाय जोंनाव माने होबथानाय गैखाया आरो दा बिनि थाखायनो गियो आरो बे उसुङावनो एसे एनै मैगं मोनजासाबो आरो आंनि गाननानै बेयाव माने न'आ बिथाया फैगोदान नालाय दा बोसोरसेल' जादों बेयाव थाफैथारनाया देग्लायजों बोसोरसे जासिगोन आफोरानो नैबेयाव खख्लिंनि बिराद मोजां फिथाइ थाइदों रागुलाजोब्बाय बिमाने जानोनो बावनानै एसे राबावथों एसे देरबावथों होननानै दोननायानो फिथाइया नै माबाजोब्बाय आरो राजोब्बाय बेवहाय आङो माने खान्थाल बिफां गायदोंमोन खान्थाला जौबाय खिन्थु औवायाव सौदावहैबाय आरो बे औवानि थाखायनो देबला देबलि जाबाय बिजौआ एसे बिराद मोजां सिदायैनो जौदोंमोन ओमफ्राय नैबेहाय माने सायहा जाग्रा मा होनोमोनथाय बेखौ मा दंफां होनोमोन बकुल ना माबा मोनसे बिफां होनोमोन बेखौ सायहा बिराद मोजां जायो बेबो जौबाय एसे खेंख्रा खेंख्रि जाबाय माबानि थाखाय औवा लेमबोनानै होथेनानै नैबावहाय हिन्जावा जोंहा फान्थाव गायनानै दोन्दों नै बिराद माने फान्थावआ बिराद मोनजासाबबायबो जोंनाव बिदिनो बायना गायलाबायनाय ओमफ्राय न'आव जावैनाय नै बिथिं फान्थाव गायजोबदों बेवहाय नै मैथा गोजा गायनाया बे मैथा गोजाया 12 मास थायो नै आंना लाफाया एखे हाग्राखौ दांना होनांगौमोन दांनानै समान जायासै फिथाइ थाइजोब्बाय नैबे फ्रेसबिन बिराद मोजां फिथाइ थायहांदों नै फ्रेसबिना नैबेयावबो थाइजोब्बाय नैबेहाय सामब्राम एसे बिबार बारलायलायबाय बेयाव मुला गुफुर मुला बेदर जाग्रा गयाबो नै आंना दासो जाहांबोदों बे गय गोजा आरो नै खुसेर बिराद डिस्टार्ब खालामो बे गयखौनो होमबा लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबथ'बाय नोंथांमोना जुदि नायनानै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होबानो जाबाय आरो जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय